खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड निखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ। उरखावग्रा ब्रह्मआ दिनै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव रिभिउ मेल खुंदों। जिल्ला बेंगिरिया थामथि आरो ब्रैथि थाखोनि मावफारियाफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हासिगोन। माजुलि फोनांजाबनाय दालां बानायनायखौ नायनायनि बिबाना अजन्ता निउगनि आखायाव। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बयखौबो कभिड भेक्सिन लानो थाखाय गोख्रोङै खावलायदों। माजुलि फेरि जाब्रबथायनि दायाव दैलामा हान्था मेलानि साथाम मावफारियाया सासपेन्ड जाबाय। 2021 मायथाइयाव भारतनि मोन 10 गाहामसिन गोजौ सोलोंसालिनि फारिलाइयाव सा-सानजा रायजोनि गंसेबो मुलुगसोलोंसालिया जायगा मोनाखै। बङाइगावआव बिमानि बिखानिफ्रायनो खावना लांदों 18 साननि खुदिया। नंखाय फोरमानलाइजों मेडिकेल बिल लानायनि दायाव सा 27 एपिडिसिएल मावफारियाफोरा सासपेन्ड खालामजाबाय। काजिरङायाव माब्रै गान्दा आरो मा 17 मै थैदों? दानिया दङ आबुं रादाब। आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ दिनै क'क्राझाराव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव सयेल कनजारभेसन बिफाननि सायाव रिभिउ मेल खुंदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दिनै बिटिसि खुंथाय आरो सयेल कनजारभेसन बिफाननि मावख'गिरिफोरखौ लानानै मोनसे रिभिउ मेल खुंदों आरो जायगायारि बिथांखिफोरनि सायाव गिबिङै सावरायनानै नायबिजिरदों होननानै मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों। बबेखानि दिनैनि बे रिभिउ मेलाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गोबांसा सायख'जानाय सोद्रोमाफोर बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि राजेश प्रसाद, डाइरेक्टर हेमेन रय, एसडिसि आरो गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लायो। दानिफ्राय जिल्ला बेंगिरिफोरा रायजो सोरखारनि गासैबो थामथि आरो ब्रैथि थाखोनि सोरखारि मावफारियाफोरखौ सोलाय-सोल' खालामनो एबा ट्रेन्सफार खालामनो हासिगोन। जिल्ला बेंगिरिफोरा सावस्रि बिफाननि मावफारिया नार्स, लेबरेटरि टेकनिशियान आरो जुनियर इन्जिनियारफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हासिगोन। बिस्थिबारखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव बे बिथांखिखौ लादों। बबेखानि रायजो राजाफोरनो सिबिथाय होनायाव साबसिन आरो गोरलैसिन जानायनि थाखाय आसाम सोरखारा बे बिथांखिखौ लादों। मख'नो गोनांदि जिल्ला बेंगिरिफोरा गासैबो थामथि आरो ब्रैथि थाखोनि मावफारियाफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हागोनब्लाबो बे गोहोआ 6 शेड्युल ओनसोलाव थानाय नङा। अदेबानि बिटिआरनि दरब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिया गावनि गोसोबादि थामथि आरो ब्रैथि थाखोनि सोरखारि मावफारियाफोरखौबो सोलाय-सोल' खालामनो हानाय नङा। बुधबारखालि रायजोनाङै संखिखांहोनाय दिङा जाब्रबथाय जाथायनि उनाव माजुलिनि हान्थामेलाखौ लाना गोख्रोंसिन जादों आसाम सोरखारा। बेजों लोगोसेनो जरहाटनिफ्राय माजुलि फोनांजाबनाय दालांखौ थाबैनो बानायनायनि थाखाय राहा लादों सोरखारा। मख'नो गोनांदि माजुलिखौ फोनांजाबनाय दालांखौ बानायनायनि खामानिखौ नायनायनि गासैबो बिबानखौ सोरखारा राङारि मन्थ्रि अजन्ता निउगनो होबाय होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय केबिनेटनि मेल जानानै थाङो आरो बे केबिनेट मेलावनो माजुलि फोनांजाबनाय दालां बानायनायखौ नायनायनि गासैबो बिबानखौ गिबि मन्थ्रिया राङारि मन्थ्रि अजन्ता निउगनो गथायो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा मैयानि केबिनेट मेलनि गेजेरजों बुधबारखालि बेलासियाव निमातिघाटआव गिख्रंथाव दिङा जाब्रबथाय जाथाय जानायखौ गोख्रोङै नायबिजिरनायनि बिबानखौ रायजोनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि मनेन्द्र सिंहनो गथायदों। ओरै दानसेनि गेजेरावनो रिपर्ट गथायनो बिथोन होदों। चिरां जिल्लानि कभिड थासारिया आथिखालाव जोबोर मोजां आरो बे सप्तायाव कभिड पजिटिभनि बिबाङा गैयाखौनो होनजायो। अब्लाबो नाथाय बयखौबो सांग्रांथि होनायजों लोगोसे साखाफारा जानांगौखौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार शाहया जिल्लानि बयबो सुबुंखौ कर'नानि भेक्सिन लाथारनांगौ होननानै बयखौबो गोख्रोङै खावलायदों। बेनि अनगायैबो जायफोरा कर'नानि भेक्सिन लाया बैसोर सुबुङा लामायाव हान्थिनो हानाय नङा आरो उनाव बिसोरनि सायाव राहा लानाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा भेक्सिनखौ लाथारनांगोन। जायफोरा फालांगियाव लोब्बा दङ बिसोरो मोन्नैबो भेक्सिनखौ लाथारनांगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सोरखारि एबा सोरखारि नङै फसंथानफोराव खामानि मावग्रा साफ्रोमबो मावफारियाफोरा भेक्सिन लाजोबनाय जानांगोन। मानो होनोब्ला फैगौ समाव कर'नाखौ गैथारै खालामनोब्ला बेनि सायाव होनाय नेमखान्थिजों लोगोसे बयबो सोलिनांगोन होननानै जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बुंबावदों। आथिखालाव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव एबा गुबुन गुबुन जायगायाव थांनांगौ जायोब्ला जायफोरा कर'नानि मोन्नैबो भेक्सिनखौ लाखांबाय बिसोरसो थांनो एबा फैनो मोनगोन।
आथिखालाव बासजों हान्थिनो, ट्रेनजों हान्थिनो एबा बिरखंजों हान्थिनो थाखाय कर'नानि भेक्सिन लानायनि फोरमानलाइ गैयाब्ला हान्थिनो हाला। थांनाय बुधबारखालि माजुलि निमातीघाटआव बुरलुंबुथुर दैमा गेजेराव जालांनाय नाव एबा फेरि जाब्रबथायनि दायाव बिफानारि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया बिथोन होनानै दै लामा हान्थामेला बिफाननि 3 मावफारियाखौ सासपेन्ड खालामबाय। बिसोरनि गेजेराव 2018नि गुवाहाटीआव जाब्रबथायाव सासपेन्ड जाखानाय एगजिकिउटिभ इन्जिनियार बिक्रमादित्य चौधुरीयाबो दंफायोमोन। मख'नो गोनांदि माजुलिनि बे फेरि जाब्रबथायखौ लानानै कंग्रेस दलनि आफादगिरि भुपेन बरा आरो रायजो सभानि एमपि अजित भुयामोनजों लोगोसे गोबां माहारियारि आफादफोरा आसाम सोरखारखौ सोंखारिनानै इनलेन्ड वाटार ट्रेन्सपर्ट एबा दै लामा हान्थामेला बिफाननि दायनिगिरि मावफारियानि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदोंमोन। ओजोंहाय माजुलि समष्टिनि बारग' एमएलए आरो आथिखालाव मिरु सोरखारनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै रायजो राजानिफ्राय निमाहा बिदों। शुक्रबारखालि सर्बानन्द सन'वालआ माजुलियाव फैनानै बुंदों दि 2 बोसोरनि गेजेरावनो माजुलिखौ जरहाटजों फोनांजाबनाय जागोन। गाव जेरावखि थाया मानो माजुलिनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै खोथा होदों। दुलाराय भारतआव गोजौ सोलोंथाइ फसंथाननि सायाव नायबिजिरनानै मोननाय गासै मोन 10 गाहामसिन सोलोंसालिनि फारिलाइयाव आसामआ आथिखालाव जायगा मोनाखिसै। बे मोन 10 गाहामसिन सोलोंसालिनि फारिलाइयाव सेथियाव बांगालरनि इन्डियान इन्स्टिट्युट अफ साइन्सआ जायगा मोनदों। बेनि उनाव फारियै नैथियाव गोदान दिल्लीनि जवाहरलाल नेहरू मुलुगसोलोंसालि, थामथियाव कलकाता मुलुगसोलोंसालि, ब्रैथियाव कयम्बाटुरनि मुलुगसोलोंसालि, बाथियाव उत्तर प्रदेशनि विश्व हिन्दू विश्वविद्यालय आरो बिब्दिनो फारियै गोदान दिल्लीनि जामिया मिलिया इस्लामिया मुलुगसोलोंसालि, सिक्किम मणिपलनि मणिपल एकाडेमि अफ हायार एडुकेसन, कलकातानि जादवपुर मुलुगसोलोंसालि, तेलेंगानानि इउनिभार्सिटि अफ हायद्राबाद, उत्तर प्रदेश आलिगड़नि आलिगड़ मुलुगसोलोंसालिया जायगा मोनदों। थांनाय हराव सिनाय मोनै दुथाङा बिसिनानिफ्रायनो खावनानै लांदों 18 साननि जोनोम जागोदान सासे उन्दै खुदियाखौ। 18 साननि खुदियाखौ बिमानि बिखानिफ्रायनो खावनानै लांनाय जाथाया दिनै रायजोआव बयखौबो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि बे जाथाया जादों बङाइगाव जिल्लानि बङाइगाव सदर थानानि सिङाव थानाय नानकारगावआव। रिपर्ट बादिब्ला नानकारगावनि थागिरि बिनय सूत्रधरनि 18 साननि जोनोम जागोदान खुदियाखौ थांनाय हरनि 2:30 रिंगायाव न' सिङाव हाबनानै बिसिनानिफ्रायनो खावनानै लांदों। नाथाय बिमा बिफा थासेयावनो सिनाय मोनै दुथाङा न' सिङाव हाबनानै माबोरै खावनानै लांखो बेयो बयखौबो सोमोनांहोदों। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो जागायबाय होननानै खौरां मोननो हादों। आसाम बिद्युत भवन एबा मोब्लिब बिफान मावख'नि बिथोनगिरिया लवार आसाम एपिडिसिएलनि गासै सा 20 मावफारियाफोरखौ नंखाय फोरमानलाइजों मेडिकेल बिल लानायनि दायाव सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि लवार आसाम एपिडिसिएलनि गासै सा 85 मावफारियाफोरा नंखाय फोरमानलाइजों आसाम सोरखारनिफ्राय मेडिकेल बिल लादोंमोन। नाथाय गुबै खौरांआ जेब्ला सोराङाव फैयो अब्ला मोब्लिब बिफाना मोनसे नटिस जारि खालामनानै गासैबो रांखौ सोरखारनि खाजोनायाव होफिननांगौ होननानै बिथोन होदोंमोन। नाथाय बै सा 20 मावफारियाफोरा रांखौ सोरखारनो होफिननायाव बिसोरखौ दा सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै आसाम मोब्लिब बिफाननि बिथोनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। देग्लायनि दैबानाजों काजिरङा हायुङारि हाग्रामायाव मा 4 गं थसेयारि गान्दा आरो मा 17 मै थैदों होननानै रिपर्ट मोननो हादों। मख'नो गोनांदि देग्लायनि दैबानायाव काजिरङा हाग्रामानि 80% दै सिङाव गोदोदों। जाउनाव काजिरङानि गोबांथार बिबांनि जिब जुनार आरो दावमा दावसाफोरा जिउ गोमायो। हाग्रा बिफाननि रिपर्ट बादिब्ला देग्लायनि दैबानायाव काजिरङानि 4 गान्दाया जिउ गोमादों। बेनिनो मानैया दैयाव गोदोनानै आरो गुबुन मानैया मिथिंगायारि खान्थि बादियै जिउ गोमादों। बबेखानि देग्लायनि दैबानाजों काजिरङायाव जिउ गोमानाय जिब जुनारफोरनि गेजेराव मैनि बिबाङानो बांसिन होननानैबो हाग्रा बिफाना फोसावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सनिबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानफोरनि सुलुं बादियै गाबोन सनिबार 11 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोन 4 जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।